गाइस बयनिसिमबो गुड आफ्टारनुन ओमफ्राय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायग्रोलायबाय बिहुं सानजुस बामला गय जादों गय हांसो राइडार जों दिनै मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों आरोना फैयां औ गय जाजोबनाय गासिबो नों बैग्रिसो बेना बैग्रिसाया आं गय जाया आय' ओमफ्राय जायगाखौ खोन्थाद'वा गाइस नायलांबाय था होमबानो मोनथिलांगोन थांसै जोङो दा जोंनि गामियाव दङ दा थांसै दा नोंहाला नों मोजांखौनो सौगाया फाग्ला नों दुगैखायाबो थांगोनसै गाइस नायलांबाय था लांसै सेंग्रा बैसोआवनो बेरायखा गाइस बेरायखा इन्जय ओरैबो थांजायो ओमफ्राय जों दा सिदा थांसै फाग्लासो मोनलायजोबो गासिबजोंबो जिखुनु सर्टकाट नायना थांसै आरोना बेजों लामा गाज्रिबाबो मोजाङानो बांद्राय खारलाबायाना बिर खम जायो बेजों थांसै जाय उनाव थागोन हाद्रि मोनजागोन खिथुजों गौरां सफैबाय नै गौरां बे सानैया दाबो सफैया सानैखौ नेदों र' देखायनां गौरांखौ गौरां गेटआ नै गौरां गेटआ औ नै सानैया फैगौ नै सानैजों जा गोसोथोलायो बिसोर सानैजों जा गोसोथोलायो बिसोर ओइ गौरां गेटआव मा खौरां गेट गारदों नोङो बुजागोन नोङो बाबु हामानो फैबाय आसोलफ्रा हनै बिनिफ्राय ओंखारसै जोङो गाइस नायलांबाय था ओंखारसै जों दा गौरांनिफ्राय गाइस जों गासै सानै साब्रै साबा सयजन जों सयजन थांसै गाइस थांसै नायलांबाय था सिफेगमला हो मानो बेलासि खाथारबायलै टाइमा अभार जाबाय लेट जाबाय जों फैनाया औ ओरै थांबा सन्दरपारा गाइस ओरै थांबा क'क्राझार टाउन ओरैजाय गौरां पार्कनि मालाय सोरबा सोरबा जरा जरा थांबाय गायाव क'क्राझार टाउन मोनफैबाय नै जों लोगोफोर क'क्राझार टाउन ओरै थांला जोङो मेन टाउनथारथिं ओरै थांसै क'क्राझार फ्लाइअभार गाइस क'क्राझार फ्लाइअभार नायदों बेयाव जाग्रा लायफिननो नागिरदों बैयाव थांखाबायमोन जोङो ओरै हाबबोखाबायमोन ओमफ्राय जाग्रा जाहैनो होननानै जाग्रा लांफानो नागिरदों बबेलाय र' गाइस बाजारखौ देखायनां नायलांबाय था सराइखेला खुलिजोबाखै दाबो नै पुलिसफोरा जाग्रा जागासिनोमोन नङा दे हांसोआथ' फैखाया बिदियाव गोगोम मिथिखायो जाग्रा लानानै फैफिनबाय बैनिफ्राय आयौ मारै जाला फैजोबखो बिसोरलाय जों बिनिफ्राय थांसै दा लोगोफोर थाव मायाव थांगोन मिन्थिखाबाय खोमा लामाखौ एसे खोन्थानायावनो गाइसमोन थामनेलाव आलदा होनसैब्रा थामनेलाव माबा मोनसे ब्रह्मपुत्र
थामनेलाव ब्रह्मपुत्रसो होगोन गाइस थामनेलाव ना खाथि होदोब्रा औ जोंनि माबा मोनसे हरिनागुरि होननाय गामि मोनफैबावबाय बेयाव माबा लादेरबावनो नागिरदों जाग्रा थोआखै बेयाव लानोसै ओमफ्राय जेरावबो लाखिला डाइरेक्ट महाय थांगोन मिथिबाय जानांगौ सोरबा ना लकेसनखौ खोन्थाथ'वाखै जों ब्रह्मपुत्रआव थांगासिनो आरोना बै समाव बेयाव मानसिफोर जाजोबो औ बे समाव बै मोनसे समाव बेयाव बिराद ट्राफिक जायो आरोना माने जों 6टायावनो फैद्रायदों औ फुंद्रायाव फैद्रायदों औ लादो दे मा लायो बेनिफ्राय ओंखारलायबाय नै जाग्रा लाजोब्बाय गाइस जाग्रा बेनिफ्राय ओंखारलायबाय नै मा गामि होनदोंमोनलाय जानो मावो बावबावबाय आं बोरैबामोनलै जिखुनु बावबाय हे प्रभु एन्ट्रि मोनफैबाय नै एन्ट्रि गेट पास खालामखांबाय जोङो दाबो मानसिफ्रा रावबो फैया मानसिफ्रानो दाबो रावबो फैया 6टायाव फैदों जों फुंद्रायाव फैबाय बेयाव मा जायो नोंथांमोना मिथिखाबाय मोनसे समाव आं बुंथ'ला खोन्थाथारला आरोना बोथोरा फैसिगौ खिन्थु नै बेनिफ्राय माबायदि दामनाय मानाय मा जालाङो मिथिखाबाय गाइसमोन नैबे गाहायफ्रावबो बुंलाजोबो नै गाइस मा जायगा बे मा जायगा बे मा जायगा मानसि दंबावोसो नै बिरादनो मानसि दंफैबावोदां ना औ बे माबा सब एलबाम गादोंदां हनै आसामिसफोरनि बेयावनो गेट होयोमोन नामा बेयावनो गेट होयोमोन गाइस सर्ट मुभि गादोंमोन थांसै सारखोआसै मिन्थिबायदां गाइसमोन जायगाखौ एसेबाबो नै सान्दुं थाबा साबसिन जागोनलै फ्रेस मोनफैलायबाय नै आलदायाव फैनानै सिथोब बिलाइ गोथां जाबाय हाग्रामा नुदों हाग्राबारि Oh my god बिजोंथ' जों गावखायोना औ ना बिरनोबो नङामोनथाय बेनो हा बेनो दांलै जों बैजोंसो बारखौबो औ बेनो भिउआ आयौ गाइस सेक्सि नै कुल मोनफैखायो बेयाव फैनाङा बरिया जों खनसे फैनाय टाइमावबो बेजोंनो फैखादोंमोन जों बै मेन गेटजों माबाखायाखै हाबखायाखै जों जेरावबो माबा नुयोलै मोख्रा नुयो नै गल्डेन लेंगुर आयौ बारदिंलायगासिनो सरला हांसोजों एखे होनदों नामा सरला ए गाइस भिउआ बरिया गारिया नैबेयाव मोनसे बैयाव मोनसे नै आलि गिदिर दंथारो बारनो हायाखै फाग्लासो लाखिलै जोङो गान्दा गाइस गंथंनि गोनां नै गान्दा आयौ बेयावबो गान्दा दङ आयौ हनै गान्दा नै हासुबावबायसो मोनसेलायजों मासे गान्दाया फिसिनायसोलै जाम्बा गाथा गान होनायखौ नुवाखै
होननाङा थांनो बालायलायोलां गाइस दुखु दाहाफोर जायोबा बेबायदि जायगायाव फैदो टेनसन फ्रि सोरबा गोसथोनायफोरजों ब्रेकआप जालाबायोबा फैदो बेयावनो जोंनाथ' गोसथोनाया गैखाया जाहैबाय ओंखायनो जों फैसिबाय थायो जेबो टेनसन लानाङा बेयाव फै इन्जय लाफै न'खराव रायजाबा गाइस नायलांबाय थाल' जेनिफ्राय फैफिनबाय नै जों गाइस जों बै हाजो गाखोथारग्रा जायगाजों थाङाखै आरो ना ओरै मोनसे माबाजोंसो फैदों ओरै मोनसे दुब्लिजों हाबबोग्रा दं ना लामा होखायो खेबदों औ हैस बरियालै गाइस औ वाइट हैस थांनो बायोलै सिथोब ऐस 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 कैमरामैन जल्दी फोकस करो आयो सेक्सिल' सेक्सी आयो स्टॉप आयो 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 गासिबो मोननाय नै बरियालै नायलाय बेना खानाया आं बिगजामोन नामा होलाय दे साले आयौ हागोन थांलै देब्रा होलाय दे आंना दसेनो जायोलै होमबा हो नै बानायलांखासै होदो दे होदो नोंसोर मा सिरियास लायो ओरैनो सासे बिगजाम होनना दों मिथिया गोदाहाय दे हो गोदोना थांबा बाग्ला गोदोना बायबा दे ओंखारलां दे खेबनि दे खेबलां दे होदोलै थाब होदो गोदोना बायबा र' ओरैनो खेबनां ओंखारलाय नोंसोर ओइ ओंखारलाय दे औ होदो दाबो थाङाखै मिथिबाय जोङो माबा माबि खेला खेलि खालामगासिनो ज'नो ओरैनो मैसोफोर दंजोबो दाबो थाङा मजा ओमफ्राय फैला नामा नोंसोर रिल्स बानायनो गाइस बिसोर रिल्स मजालै गाइस फैबाथाय थांनो बायो फाग्लासो गारि थारि खोलैलाबनानै लालाजोब्बाय जोंना रिल्सआ फाग्लासिन बानायखायो जेबो जायाखैना ओमफ्राय दा बेनिफ्राय थांनोसै जोङो दाबो थांनो होननानै थाङा दाबो फाग्लासो गला गोजासो नै बेनो कौन है ये लोग कहां से आते हैं बेयाव मोनसे फानि रिल्स बानायनो नागिरदों गाइसमोन फेसबुक ओमफ्राय इन्सटाग्रामाव नुगोन आरो ना गाजा डाइलग होना होलाय एसे बिजामा दैना बिबोनां थाखा फैसा जों फैथारलाजोबगोन होननायनि बिजोमालै बिजोमा 5 लाख होननाय गाइस औ इन्सटा ओमफ्राय फेसबुकाव नाय आरो ना नै बेयाव बानायलांसै ओमफ्राय मोजानो जायगा लकेसनाबो जाबाय औ बुट फैग्रा नुखै बानायखांबाय जोङो रिल्सखौ बेयाव गाइस ओमफ्राय एबार माबादोंल' इन्सटाग्रामाव नायदो ओमफ्राय फेसबुकाव नायदो गाइस नोंखौ होगोन आं मिथिबाय जों दा अफाय थांगोन मिथिया आरो ना गाइस नायलांबाय थाल' गानसां गाइस जों दहायनि जायगानिफ्राय माने दहायनि लकेसननिफ्राय मोनसे वाटारफलाव फैबाय जों नै ओरै बावखुंग्रि हाजो बारबोबानो मोनसे वाटारफल मोनो बेयाव फैबाय नै गाइस बरिया र' देखायनां गेन्दा फुल दंलायबावो नै सिथो हा गेन्दा फुल दंबावो भिउआ गाइस बरिया जों बेलासिथारावसो फैदोंना ओंखायनो बांद्राय मोजां देखायनो हायाखै आरो ना फुला नुलाजोब्बाय खोमसि जाजोब्बाय दसेनो नै लामायाबो हिट
रियेलाव फैथारनानै नायफैथारबा साबसिन मोनो आरोना गाइस मबाइलाव नायनायनिफ्राय हेल' गाइस नै जों दा मा होनोमोनलाय बावखुंग्रिनि वाटारफलाव फैदों आरोना गाइसमोन ओमफ्राय जों दा बेनिफ्राय थांफिन नागिरबाय नै लावदुमाबो गारिखौ नारबाय थांफिनसै जों दा गाइसमोन मजा ना बिदिनो बेरायनांगौ मजाल'सो मजा गाइसमोन जायगायानो बिराद मोजां आरोना बेयाव मन्दिरा हंनै बेयाव फुजा होयो आरोना बेयाव जों दा बेनिफ्राय थांफिननोसै गाइस नै टाउनाव थांसै दा टाउनाव दा जों डाइरेक्ट टाउनाव लोगो मोनहैसिगोन गाइस डाइरेक्ट चलो जों दा टाउन सफैबाय गाइस दिल्ली मार्केटाव सफैबाय लंपेन्ट बास लायसै बास लायसै लाबाय नै लंपेन्टखौ गाइस लंपेन्ट लाबाय मोनसे बेटा तुम्हारे की दे आरो एक बार थाम्बनेल लिबार लगे ना वही तक गुवा ओमफ्राय मबाइल मोनसे दंमोन आरोना मादै हरफादों आंनो बानायनो बेयाव सोंलांनोसै जायोना जाया दा फै बेयावहाय किबारे मबाइल बानाबाद लागे मबाइला फना माबा बिनिफ्राय फन हरबाथाय मबाइलानो डाइरेक्ट अफ जायो ओमफ्राय मा होनो बेयाव फन हरबाबो हाबफैया ओमफ्राय बिनिफ्राय हरबा गावसो अफ जालाबायो हारसिंनो गाइस माबा मबाइलखौ बानायथ'वासै लेट जागोन होननायखाय मालाबा फैनानै बानायफिननोसै माबा बैयाव पावार बेंक दं र' आं पावार बेंक लायग्रोनि पावार बेंकआ लांदों आं ओमफ्राय जों दा जाग्रा जानोसै ओमफ्राय न'आव थांनोसै पावार बेंक लानानै फैफिनबाय ओमफ्राय दा बबेबा जाग्रा जालांनो होन्दों जाग्रा जानोसै ओमफ्राय न'आव थांनोसै गाइस बेगा खोनादों औ फैसा मारो जों दा जाग्रा जानो फैबाय बेना हिनजावजों दावराव जाबाय बे फाग्ला जों दा बेयाव जाग्रा जानानै न'आव थांनोसै गाइस ओमफ्राय भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो बरिया नेक्स्ट ब्लगाव जयैनो लोगो मोनबावगोन बाय